आथिखालाव मबाइल जुग थामहिनबा बे जुगाव साफ्रोमबो सुबुंफोरनि आखाइ आखाइ दंसै गंनै गंथाम मबाइल। नाथाय दरसे रायजोनि गिबि मन्थ्रि जेराव दासिमबो बाहाया मबाइल फन। थारैनो नोंथाङा मिथिगौना बबे रायजोनि गिबि मन्थ्रिया दासिम मबाइल फनखौ बाहाया? नंगौ, जों दिनै नोंथांमोननो मिथिहोगोन बबे रायजोनि गिबि मन्थ्रिया दासिम मबाइल फनखौ बाहायफेरा। थांनाय बावैसो साननि गेजेराव कर्नाटकनि गिबि मन्थ्रि महरै सायख'जानाय सिद्धारामायाया दासिमबो मबाइल फनखौ बाहायफेरा। सुबुं सिबिथायनि मुङाव रायजो राजाफोरजों फोनांजाब खालामनायनि गोनांथार मोनब्लाबो नाथाय कर्नाटकनि गिबि मन्थ्रि सिद्धारामायाया मबाइल फन बाहाया होननानै सिमान लाबावदों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों, गावजों माबाफोर खामानिनि थाखाय फोनांजाब खालामनोब्ला पिएजों जगाजग खालामनो हागोन। 76 बोसोर बैसोनि गोदानै सायख'जानाय गिबि मन्थ्रि सिद्धारामायाया 1947 मायथाइयाव मैसूरू जिल्लायाव मोनसे गोरिब नखराव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि नखरा जोबोद गाहाय थाखोनि आबादारि नखरमोन। 10 बोसोर बैसोसिम बिथां सिद्धारामाया फरायसालियाव थांनो मोनाखैमोन। उननि समाव फरायनायखौ गोख्रै लांनानै बिथाङा बिए आरो आयेन डिग्रीखौ लानो हायो। मख'नो गोनांदि कर्नाटक रायजोआव बिथां सिद्धारामायाखौ आबादारि नेता होननानैसो बांसिन मिथियो। गोबां खैदां खैफोदनि गेजेरजों सौसिबोनाय कर्नाटकनि गिबि मन्थ्रि सिद्धारामायाया दिनैनि समाव मबाइल फन बाहाया होननानै गोरिबनि मोनसे सिनायथिखौ दिन्थिदों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान। फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।